दाथ' मादै गोदानबो लाफिनबाय ओमफ्राय गोसोआव मा रोखोम मोनखो साबसिन मोनदों साबसिन मोनबाय दा ओमफ्राय मथा मथि मास मोनबेसेसो जाखोथाय देर माससोल' जादों ने हाबाया औ ओरैबायदि इन्टारेस्टिंखामोन दाथ' लोगो मोनफिनबाय नै मादै जायनि फलावहाय बेसेबावसिम गोसो थोलायना मोनखोलै आदै बारा गोबाव जायाखैमोनलै गोसो थोलायनाया बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो बालागारि गामियाव दा बेयावहाय मानो दंफैयो होनना बुङोब्ला जोंहा फंबाय बानजाय नार्जारिनि हाबा दङ ओमफ्राय ओरैबायदि गाजा गोमजा जाखादों ओरैबायदि इन्टारेस्टिंखा बेखौनो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे एक्सप्लर खालामनानै देखायलांनोसै मानो होनना बुङोब्ला हौवा गोदाननि बिदाया आंखौ मैया लिंहरदों दा बे हिसाबैनो आङो दिनै दंफैयो ओमफ्राय बे हाबायाव ओरैबायदि मोजां मोजां खायद'फोर दंखायो मैसो दं बेदराथ' एभेलेबेल आरो अमा दाउ ना मा जानो गोसो आरोखि एभेलेबेल दा आङो नोंथांमोननो एसे एक्सप्लर खालामनानै देखायलांनोसै बेनिखायनो जायफ्रा हाबानि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं मोनो नायलांनो हागोन आरोखि जोबजासे दायो हिन्जाव गोदान लागो फैबाय नै बेबायदि बेमै दलै बरायनानै लाबोदों हिन्जाव गोदान लागोखौ उगुरि उक्सिगुरिनि आरो हिन्जाव गोदाना दायो आङो सिङाव हाबलांसिगोन फार्स्ट टाइमाव बेबायदि गेटआवहाय गोथार जुलि लिरनाय दङ नै ओमफ्राय दा आङो सिङावहाय हाबलांनि माबायदि डिजाइन खालामदों माबायदि साजायदों आरो नोंथांमोनाबो नायफालांनो हागोन दा बिराद मोजां साजायदों आरो ओमफ्राय नै ओरैहाय दङ जाहैबाय जायफोरा आलासिफोर माने बेखौहाय रेस्ट होयो औ बिमादैया नै औ बिमायं नै दा मैयानो आंखौ लिंहरदों ओमफ्राय दिनैहायसो आं सफैबाय दा बेबायदि आरो ओरैहाय जायफोरा हाबा जानो फैदों बिसोरखौ माने बेवहाय दंफां सायख्लुमाव रेस्ट जिरायहोदों आरो ओमफ्राय नै ओरैहाय आं हाबलाङि सिंजों ओमफ्राय ओरै नै बैराथि ग्रुप दङ ओमफ्राय नै बेफोरबायदि डेक'रेसन खालामदों आरो जायबा हौवा गोदान हिन्जाव गोदान जिरायगोन बेयावहाय नै बेयावनो जिरायगोन दा दसेनि उनाव ओमफ्राय जायफोरा बेबायदिनो हौवा गोदान हिन्जाव गोदाननो बोर सारस्रिना गालांगोन नै बेयावनो फैनो हागोन आरो ओरैहाय दंफैयो नै जोंना पिंकु ब्रादार नै गोबां फंबायफोर दङ हेन्डसामल' दै लोगो गैथ'वा दा ओरैबायदि आरो ओमफ्राय जोंना दङ नै बस मैदेर अपारेसन खालामग्रा इयो मैदेर अपारेसन दा बेबायदि आरोखि नै जोंना ब्रादार दंफैबावो नै ओमफ्राय दा नायदो नै डाइनिं हला मोनथाम मोनब्रै दै दाबथाम दाबब्रै दङ नै बिनानावफ्रा मा बाहागो मोनदों नोंसिनि लायनानै अ आस्सा दे मोजां दा बेबायदि नैबेयावहाय ओंखाम जाहोनाय लोंहोनाया जागासिनो दङ ओमफ्राय जाखांनानै थांबाय ओमफ्राय नै बेखौहाय बिसोरनो मावदों मानो होनना बुङोब्ला बिसोरो किटचेन ग्रुप होननांगौ ना मा होननांगौ जाखो केटारिं ग्रुपसो दा माने बिसोरो नै अबेनिफ्राय आब' बेंटल ओमफ्राय नै बिसोरना बेबायदि केलेन्डारबो दङ ओमफ्राय सोरनोबा नांगौ जायोब्ला बायनानैबो लांनो हागोन ओमफ्राय दा माबाफोर बुंनो नामा बिदिनो जोङो 33 जन ग्रुप दानानै जों बिदिनो सोरबा हास्लाबियाव एबा माबा मोनसे जागोन न'खरखौ सलायलांनायाव हेफाजाब होनो हागोन साननानै जों बेबायदि सेल्फ हेल्प ग्रुप बायदि दानो साननानै बे मा होनो ग्रुपखौ जों दादों आरो ओरैनो ओमफ्राय नोंसोरो महाय
माबानाय जायो जेनेबा फार्स्ट टाइमावहाय बिजनियाव गाजेनदों बिनि उनावहाय जों बेंटल सार्टआव गादों ओमफ्राय नारेंगुरि खयला मैला मिटिङाव ओमफ्राय दिनैहाय बालागारि आंनि गामिखामोन हाबाया बेहाय जादों ओमफ्राय दै खुरखानानै बेंटलाव खारलांबाय आरो दा नोंसोरो ओरैनो हाबाया मिटिं दावथिं जेरावखिया इनभाइट खालामा मानो थांगोन ने जेनेबा दाम दरखौहाय नोंसिनि गेजेराव रायलायलायनायनि गेजेरजों माने बेसेबां इनभाइटेसन खालामदों ओमफ्राय बेसेबां टाइमसिम थानांगौ ओमफ्य बेसेबां टाइमाव सफैनांगौ बेखौ लानानै आरो आच्छा दा रायलायनो हागोन ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बाराबो बेयावनो दंखायो ने आं मोजां खोन्थानायसै नै आं दसे दोनबाय नै कन्टेक्ट नाम्बारा बेयावनो दंखायो दा बेनाराबो माबाया केलेन्डाराबो बेनो आरोखि ओमफ्राय दा जेरावखिया थाङो आरो लिंहरबानो दङ बुकिं खालायनाय बिथांनि बुंनाय हगारनायजोंनो दाख्लै उदालगुरि बाहेनगावनिफ्राय जोंखौ लिंहरनाय जादों आरो दाख्लै आं हाबायाव मोनसे नारेंगुरियावहाय नैबे आब'मोननिनो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन दा बेयावनो कन्टेक्टआव लानानै हरदों ने दा दे थेंक इउ बयबो थांनानै थानांगौ बेफोरबायदिनो मोनफा मोनफा उन्नति जालांनांगौ आरो दा हाबानि जिथुनाखि गार्जेनफोर नै बिसोरनो फुरा राननो होयो मानो होनना बुङोब्ला बिसोरनो बिराद मोजां नायनानै राननानै होयो नै दा बयबो मोनजायो आरोखि फुरानो दा बेबायदि आरोखि मा बेदर जाखो आब' मैसो अमा ना आच्छा दा नारजि नुरजि अनला जाबाय ने दा बेबायदि आरोखि नै जोंना आब'आ रानगासिनो नै नों मा रानदों आब' अमा रानदों बाबु आच्छा मैसो रानाखै ने मैसोखौ नोंलाय माथो बेदर जादों अमा बेदर आच्छा नायदो नै सबसे बेस्ट आरोखि बेयावहायनो गुसुल'खा आरोखि बेयावहाय एयार कन्डिसन मा बेदर जालाखो मैसोबो आच्छा दे ओमफ्राय गोथाव दा दे मा बेदर जाखो आब' मा बेदर जाखो दाउ बेदर मैसो बेदर अमा बेदर ना फ्राय माथो जाखो मानाका हाड़ा आरो थिसे हाड़ा मांखुदे मुखाय निन फेरा हाड़ा मानला आमथि लागो आरो आमथि आदे बाड़ा लगी आलाप आमथि लागो आमथि उन्द्रा जानाय नायदो आरोखि निन मानाका हाड़ा मांखाय हा ए बर'सोथ' बांबायमोन दा बेबायदि आरोखि बे बर'आ उरावनि रायज्लायबायबो आरो आं जारला नों मैसो बेदर नाङा ना मा होनबायमोन आं उरावनि दा बेबायदि आरोखि बेयाव जानाया सबसे बेस्ट आरो थान्दा नालाय नै जोंना मादैया मोजां दा खबर सबर बाजै जाबाय दा गोदानै बाजै औ बारा गोबाव जायाखै दा हाबाया मास मोननैसो जाबाय ना ने औ मादैयाखौ लिंफिननायसै आं नोंनि हाबायाव थांनो सानदोंमोनलै मादै ओमफ्राय गैयाना आं खबर मोनस्लाबनाय जायाखिसै दा बोराया फैयाखै नङा उन्दै जोंना बेखौ नुखादों जानांगौ गोबांथार ससियेल मिडियायाव ब्रादार सोमदोन बरगयारिनि चेनेलाव ने ओमफ्राय मोजां दा ने दाथ' मादै गोदानबो लाफिनबाय ओमफ्राय गोसोआव मा रोखोम मोनखो साबसिन मोनदों साबसिन मोनबाय दा ओमफ्राय मथा मथि मास मोनबेसेसो जाखोथाय देर माससोल' जादों ने हाबाया औ ओरैबायदि इन्टारेस्टिंखामोन दाथ' लोगो मोनफिनबाय नै मादै जायनि फलावहाय दा नै जोंना आदैया दाख्लैहाय हाबा नुनाया थिग दिनैबो हाबा जाफैदों मा बेदर जाखो ओरैनो अमा बेदर मैसो बेदर आच्छा बेसेबांसिम गोसो थोलायना मोनखोलै आदै बारा गोबाव जायाखैमोनलै गोसोथोलायनाया फनजों ना ओरैनो नायखादों नायखादों ने फन रायलायलायबाय थानाय जायाखिसै ने आं बिथैलाबो खायदावनाय जाबायलै अजाया फार्स्टखा नालाय ने मादै थाबनि गोसो थोलायना दिन थाबनि लाखानांगौ दे दा जुरि जाफिनबाय बेफोरबो गासैबो इसोरनि जुरि आरोना मानाका हाड़ा मांफायनिन मानाका हाड़ा मुनजुरा आच्छा आरो लागो ba ara ba ho alara ina san ara en pahina बेफोरो ना जाहैबाय ओमफ्राय नैबे मैसो बेदर जाहैबाय बा दाउ लकेल बेबायदि आरो ने नासगो
urang na maba urang oh asa manakah harato rai mela asa erfa kisan ninghar nasgo dui nong balapara dada rai na erfanen rai acha ha ningan erfaren phai mukha gusala go nasgo dui nong balapara bengtol asa indo bahalo rai na oh hermal laisan ya hermala kisri na ka asa oh de दा बेबायदि आरोखि नै जोंना बसा हटेलनि मेनेजार बिथाङा माने अबाव मा नांगौ मा नाङा बिथांनि खामानिजोंनो बेखौ सलायदों आरो नै ने आदा औ हौवा गोदाननि सैमायानो नायनो लुबैदों आरो हौवा गोदानखौहाय दा बिराद गलालै इयो सैमाया नै इयो मैसो बेदर मैसो दा नै इयो दा इयो मैसो दा मैसो औ नै नै बरिया एक नम्बर मा एक नम्बर नै एखे बरिया नै रं गोनां एखेबारे जा फंनैसो जोलाबो सानिङा अय नैखौहाय अय ओमफ्राय सावथालनि मा दांग्रा जिलनो सावथालनि दांग्रा जिल उरावनि बर'नि मोसौ मैसो उरावनि आरो मानखाहारा औ दा बेयो अमा ने अमा इयो बरिया एखेबारे एक नम्बर उयो बेबो लाब्राबो दं एखे अके गासैबो एसे उरावनिबो नुदो किसालारि मानखाहारि हेरि अनलामखिरि लाब्रानि दालिनि उर्मिरि अके भाल्लो आमखिरानि एखेबारे आरो कुहरा माल्ला हा दादा आड़ा भरा भालोरि कुहरा थेपा माल्ला दादारि उर्मिरि आच्छा दे जिन्जुरि नै दा बेबायदि आरो ओंखाम संनाय खावनाय आरो फुरा संगासिनो दङ नै आदामोना मा मैसोबो आच्छा नै एवगासिनो दं आरो मैसो सारायबा आच्छा मानै दा एभेलेबेल बेसेबां जानो अमा बेदरखौथ' नायनोनो बालायखासै अमा बेदर दा गोजानाव थांदोलै खामानि गैला ओरैबायदिनो एभेलेबेल अमाया मा खालामबावनाय अमा गोजा सुनानै दोनजोबदों औ ओमफ्राय मैसोआनो एभेलेबेल ने एफा गुफुं मैसो मानै